यंग स्पोर्टिं क्लाबनि बानजायनायाव कुमरिघाटायाव जोलुर बादायलायनाय खुंदों। आथिखालनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव दावगाहोनाय थांखिजों कुमरिघाटा युथ स्पोर्टिं क्लाबनि बानजायनायाव तामुलपुर जिल्ला गेलेमु बिफाननि मददजों 20 आगस्तनिफ्राय जागायनानै फैगौ 29 आगस्तसिम कुमरिघाटा हायार सेकेन्डारिनि गेलेग्रा फोथाराव 70थि किरत बरुवा गोसोखांथि सेनियर इन्टार डिस्ट्रिक्ट फुटबल चेम्पियनशिप खुंफुंनो थांखि लादों। रायजोनि दाब दाब जिल्लानि मोन 10 जोलुर क्लाबफोरा बे बादायलायनायाव बाहागो लाफैगोन। गोबां समाव आथिखालनि लाइमोन फरायसाफ्रा ड्राग्स लानाय, मबाइल फनाव ओरैनो बेकार सम हगारनाय बायदिजों थायो। लाइमोनफ्रा जाहाथे जोलुर गेलेनायजों गावखौ सासे राफोद गेलेगिरि महरै सिनायथि होनो हायो, बेफोरबायदि थासारिखौ नोजोर लाखिनानै कुमरिघाटा यंग स्पोर्टिं क्लाबा बे जोलुर बादायलायनायखौ लादों होननानै एमएलए जलेन दैमारी बिथाङा बुंथियो। बेनि अनगायैबो जोलुर बादायलायनाय सामलाय आफादनि गाहाय नेहाथारि आलाउद्दीन अहमेद बिथाङा बुंथियो दि देहाया थिग थायोब्लासो जाफुंसार जानो हायो, बेनिखायनो आथिखालनि लाइमोनफ्रा गेलेनायाव गोसो होनो नांगौ होननानै। कुमरिघाटा ओनसोलनिफ्राय मोजां खेला गेलेगिरि सोरजिनो आरो थुलुंगाखां होनो थाखाय बेफोरबायदि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ खुंनाय जादों होननानै मिन्थिहोयो। जिस्निथि सिनियर क्वालिफाइं मेट्स जों दिनै बेवहाय कुमारिघाटा हायार सेकेन्डारिनि फिल्डआव खुंफुंनो लादों। दा बेवहाय इजनाव मोनजि जिल्लाफोर गोलैयो। दा बे मोनजि जिल्लाफोरनि जोंनि बेवहाय बादायलायनाय जागोन। सिनियर गेम जागोन बियो। दा बेखायनो दिनैनिफ्राय बेवहाय सिनियर गेम जागायजेनबाय। दा बेखायनो आङो मोजां टिमा बेवहाय बाहागो लादों। दा बेखायनो गासैबो जाहाथे रायजो राजाफ्रा जोलुर बादायलायनायखौ नायो, आं नायनो थाखाय खावलायदों। आरो बे गेलेनायनि गेजेरजों जों फरायसाफोरखौ मोनसे इनभल्भमेन्ट लाबोनो नागिरदों, जाहाथे दिनै जोङो गुबुन गाज्रि हुदा बाहायनायनिफ्राय, मबाइल बा बायदिसिनानिफ्राय गोजानाव थानानै जाहाथे जोङो समखौ ओरैनो हगारालासिनो नैबे फुटबल गेलेनायनि गेजेरजों गावखौ जों सासे राफोद फरायसा जों दानो हायो, बे मेसेजखौ लानानै नैबे फुटबल बादायलायनायखौ खुंनाय जादों। फरायसाफोरनि मोनसे गोख्रों सानस्रिखौ जौगाहोनो थाखाय। दा बेखायनो फरायसाफोरखौबो नैबे बादायलायनायखौ नायफैनो थाखाय आङो खावलायहरदों। बे हान्जाया बेवहाय बाहागो लागोन। दिनै जागायजेनबाय। मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फैनो गोनां दङमोन, नाथाय बिथाङा माखासे एंगार हायै जाहोननि थाखाय दिनैनि हाबाफारियाव नुजाथिनो हायाखिसै। दा बेखायनो जों दिनैहाय बेखौ मोजाङै जागायजेनबाय। बेवहाय जोंहा जिखिनि बान्था, बे जोंना ट्रफि थागोन जोंनिया बेवहाय। ट्रफिजों लोगोसे नैबेयाव जायफोर टिमफोरा चेम्पियन जागोन, जाहाथे उननि समफोराव नेसनेल लेभेलाव गेलेहैनो हायो बा इन्टारनेसनेल लेभेलाव जाहाथे जोङो गेलेहैनो हानाय साफा गोख्रों गेलेगिरि सायख'नो हायो, बे नोजोरजों दिनैनि बे जोंनि फुटबल बादायलायनायखौ लानाय जादों। তত্বাৱধানত তামুলপুৰ জিলা ক্ৰীড়া সন্থাৰ সহযোগত কুমাৰিঘাটা ইয়ং স্পৰ্টিং ক্লাবৰ উদ্যোগত আমি বৃহত্তৰ কুমাৰিঘাটা সামৰি লৈ আমি এখন পৰিচালনা সমিতি গঠন কৰিছিলোঁ এই ফুটবল প্ৰতিযোগিতা। আজি এই ফুটবল প্ৰতিযোগিতাখন হৈছে 70তম ছিনিয়ৰ জোন কোৱালিফাইং মেটচেছ ইণ্টাৰ ডিষ্ট্ৰিক্ট চেম্পিয়নশ্বিপ। এই চেম্পিয়নশ্বিপত মুঠ 10খন ডিষ্ট্ৰিক্টে পাৰ্টিচিপেট কৰিব। এই 10খন ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা এটা টিম কোৱালিফাইং হ'ব, মানে ফাইনেলিষ্ট খেলৰ কাৰণে। আজি আমি 9 দিন খেল হ'ব, খেল 9খন হ'ব মুঠ। আজি প্ৰথম খেলখন হৈছে কামৰূপ ডিষ্ট্ৰিক্ট স্পৰ্টছ এছ'চিয়েশ্যন আৰু নলবাৰী জিলা ক্ৰীড়া সন্থা। আজি আমাৰ উদ্দেশ্য এটাই যে আমাৰ এই কুমাৰিঘাটাত ভাল খেল উপভোগ কৰক খেলুৱৈসকলে, তাৰ লগতে আমাৰ যিখিনি মানসিকতা যিখিনি হৈছে ল'ৰা ছোৱালীবিলাকৰ, যেনেকুৱা মোবাইলত বহুত ব্যস্ত হৈ গৈছে, অন্য ড্ৰাগছত ব্যস্ত হৈ গৈছে, কিছুমান মানে শেখৰ তিৰংগা এইবিলাকত ব্যস্ত হৈ গৈছে। এই খেলৰ পৰা অলপ কিছু মেছেজ যাওক আমাৰ ফালৰ পৰা। মেছেজ যাব এটাই কাৰণ হৈছে যে খেলক, স্বাস্থ্য ভালে ৰাখক আৰু মোবাইল বা অন্য যিটো মাদক দ্ৰব্য সেৱন সেইটোৰ পৰা বিৰত থাকক আৰু সুন্দৰ দেহাটি লৈ যাতে যাপন কৰিব পাৰে। তো সুন্দৰ দেহাটি থাকিলে আমাৰ দেশত
শৃংখলতা বজাই থাকিব সেইটোৱে আমাৰ কমিটিৰ আমাৰ বিশেষকৈ MLAৰ এটা মহান উদ্দেশ্য সেই MLAৰ উদ্দেশ্য লৈ পেলাই MLAক যিটো কথা হৈছে আমি খেলা পাতোঁ যে খেলা পাতি আমি ৰাইজক উপভোগ কৰোঁ লগতে এটা মেছেজ এটা আমি দিব লাগে সুন্দৰভাৱে যাতে আমি পৰিৱেশ কৰিব পাৰোঁ আৰু খেলুৱৈ যাতে ইয়াতে প্ৰডাকশ্যন কৰিব পাৰে তাৰ কাৰণে আমি খেলখন আমি ইয়াতে অনুষ্ঠিত কৰিছোঁ এইখিনি আমাৰ মহান উদ্দেশ্য আৰু এই খেলখন ৰাইজে ইয়াতে সদল বলে আহক ল'ৰা ছোৱালীখিনি উপভোগ কৰক আৰু আমাৰ স্কুলৰ ল'ৰা ছোৱালীখিনিও ইয়াত মানে অহাৰ কাৰণে এটা হেৰি কৰা গৈছে এই IASলৈকে লেটাৰ ইছ্যু কৰা গৈছে গতিকে স্কুলৰ ল'ৰা ছোৱালীখিনিও সময়ে সময়ে ইয়াতে খেল উপভোগ কৰি তেখেতসকলে আমাৰ মেছেজটো যাতে বৃহত্তৰ এই কমিকাটাৰ পৰা অসমলৈ গুচি যায় সেইটোৱে আমাৰ ফালৰ পৰা বিনম্ৰ অনুৰোধ